tuar. Ini kok mobile? Bidian tuh mana na? Ini kan ini nau kunang gua zahidar na. Hang si daun mau kontum cuma sih nada. Nengnya nubai dah, tanah. Nubai. Ma bayi. Alai silai. Hari purba masa bogun. Masa bogun. Dia tuh balik kasih sini dan. Hang si nih. Mal kubut dikasih nih besar. Munciau. Gudung mana mak? Gudung. Di HP nama sih. Di sembilan itu. Maklah mikulai. Nawau. Lemang jadang. Masa kan le, saya gila ini sih na. Barigasin sih nama dalai. Barigasin sih. Masih kah kerja biau? Oh. Acha. Halah dah muzang na, kubra. दै नि सायाव माबा बुङो नामा? खेबनैसै लोमोना इफोरखौ लोमो लोमाना लोमजोबो नैबेयाव आरो ओमफ्राय जेनेबा नों बे दालां बानायनायाव सोरनिबा अनसुंथाइ मोनखोना ना गावनो हारसिं बानायनाय हारसिं ओमफ्राय जेनेबा दैफोर लोमफैबा सोरबाफोर नायनो फैयो नामा दै लोमबा माबाफोर मोनो ना थांनाय बोसोराव मोनाखै आच्छा नों मा बुंनो सानो दा आनैया दैयाथ' देरबाय थायो जायगाया माबायदि जायगायाथ' खस्थ'आनो जायगाया जोंहा गैया नालाय खस्थ' थानांसिगोन बैयावबो रन्जननि खाथियावबो थाजाला साखायनो ओरैजाय माइखौनो गायना मोनजाला जेनेबा बेयाव दैबाना जानायफ्रा जेनेबा ओरैनो खै बोसोरसो जाखो बायदि नोंसिनाव दै लोमनायफ्रा दैलांसे थांबायना नैबेयाव खारबोनाया दैलांसे नै दाजों दैलांखौनो नोंसोर जेनेबा जोनोमा अबावमोन नोंसिना जोनोमा बाग नागिरनांगौआ दं अब्लाबोथ' जेनेबा बेयाव इफोरबायदि बे जायगाफ्राव दै लोमनायफोरखौसो नां खै बोसोरसो जाखो बायदि दै लोमनायाथ' बिराद जालांबायानो दा जों हिसाबखौनो लायासै ओरैनो जेनेबा माथा गोजौ जालायनाय बैयाव थाबा दाउ अमा खम दाउ अमा थैजाजोबदों मा बुंनो सानो जेनेबा जायगाखौ लानानै आरो जोंहा गैयि मानसि नालाय बेयावनो थानांसिगोन अबावथ' खारनो हाबावनो दैबाबो जेरावबो थांनो सुबिदा गैला जोंहा दा ओरैनो बेयावहाय जेनेबा बेसेबांसो औवाया खरसा जायो बायदि आमाय औवानि दामाथ' आरो एसे बुरजायानो नालाय खमबाबो 70-80 थाखा दाल जाहैबाय हिसाबै थाङो एसे ओरैनो जेनेबा सानबेसेसो लायो नोंनो बेखौहाय हारसिं मावनायाव ओरैनो हाजिरा लानानै मावदों बेयाव सानथाम लादों न'नि गोजा नालाय सानै साथामल' मावनाय जायो नालाय ओमफ्राय जेनेबा बियो जेनेबा बोसोरबेसे थाङो खेबसे हेबनाया बोसोरसेल' थाङो खरसानो जाहैगोन दाउ अमा गोजावजोब्बायानो आंना गबोबायलै बिदिनो थैयो माने ना बिराद खस्थ'थार बेनिखायनो बे नैबे नावखौ नांगौ जाहैदों आरोना बेबो थांनाय दैलाङाव माबाया बै उथुआ बानायना हरदों बेखौ बै माबायावनो सिङावनो 4,000 होनदों खोमा सिङाव बानायनाया 3,000 बेखौ बानायब्रबलायना लाब्रबनांबाय उफाय गैया ओमफ्राय बेखौनो ललिराबो माइ रोगाबाय ओमफ्राय माबायाबो फिसालाया मा नाम दंलै अस'आबो लांबाय बोनो रोङासै अस'आ ओमफ्राय ललिरा रोंबाय माने बेयाव सोनानै माइखौ सोना रोगान थिखांनानै बोनांगौ दैयावसो नालाय गोजावो माने जोंहाबो बिदिनो रोगाबाय ओमफ्राय बै सलायाबो बिदिनो हांसो दाउ अमा खन्थुम जोबनांसिगोन दा नोंनो नुबाय दा दानो नुबाय माबायदि आलाय सिलाय
आरो इफोरबा मा जाबावगोन मा जाबावगोन दैयाथ' बारायगासिनो नै दाननैसो मोनफैबायानो दाख्लै नै ओइसिमल'मोन दै हाबबाय ए थांसिगोन नै मालखौ बोथोरगासिनो बेसेरा नै हांसोआबो गदोंसोमोन ना बोरैनिफ्राय लेंदों आनै आं फात्ताखौनो मोनाखै नोंसानि बिमाखौथ' बिब'सो जायो औ आनै जाया होमबा जायाथ' आनै जायाना अ मादै आदैसो जायोना आदसा जों बिब' बिनानाव गोलैबायना जों अ सदननिफ्राय आं आरो सोमोन्दोखौ बिदिसो जायो होननासो लेंबायना मोनथियैयाव गदोंमोन नामा गदों दै हाबबाय नामासै जारलालै सुथिनोबो इफ्रावबो लोमबाथ' गैला होमबा दिनै देरगोनलै दैया बिसोरो बिदि बोथोर जाबाय थाग्राखाय मिथिसै खोमालै